खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुलाइनि 28 थारिख दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुलाइनि 28 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे अरुणोदय स्किमनि थाखायबो जोंहा माखासे गोनांथार आपडेट ओंखारना फैदों मानो होनोबा जोंहा अरुणोदय स्किमनि थाखाय गोदान एप्लाइ खालामनाया एसे उनावनो जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो माब्लानिफ्राय अरुणोदय स्किमनि थाखाय जोंहा गोदान एप्लाइ जानो थांगासिनो दङ आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिफ्राय बबे जायगायाव नोंथांमोना थांनानै अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरगोन रेशन कार्डनि जै जा नोंथांमोना दालिसिनि मोननो थांगासिनो दङ नैबे आगस्टनिफ्राय दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरगोन सरकारि फायखानानि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो अरुणोदय स्किमनि जोहै जायफोर नोंथांमोना माने मुलाम्फाखौ मोननो हागासिनो दङ एबा जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियार लिस्टआव दङ अरुणोदय स्किमनि थाखाय दा नोंथांमोना नैबे संग्रा गेसनि थाखाय एबा नैबे एलपिजि गेसनि थाखाय 250 थाखा नोंथांमोना फैसा मोननांगौमोन दा बिनि थाखाय जोंहा एप्लाइ खालामनायाबो जाजोब्बायमोन नङा होमबा जोंनि नैबे बिटिसि आवल'सो जायाखैमोन दा बेखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन जेनेबा नैबे 250 थाखा फैसाखौ संग्रा गेसनि थाखाय नोंथांमोना माब्ला मोननो हागोन अरुणोदय स्किमनि बेनिफिसियारि नोंथांमोना एबा मुलाम्फागिरि नोंथांमोना आं बेनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो रेशन कार्डनि गोदान एप्लाइ खालामनाय जब कार्डनि गोदान एप्लाइ खालामनाय दा बेफोरनि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरगोन PMAYG सरकारि न'नि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो नोंथांमोना गोबां सोंहरबाय थादों नैबे CM ट्रिपल स्किमनि एप्लाइ माब्ला जागोन होननानै दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नैबे जिबन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि स्किम निजुत मयना स्किम दा बेफोर स्किमफोरनि नोंथांमोना फैसाफोरखौ माब्ला मोननो हागोन दा बेफोरनिबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना दिनैनि माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना एबा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे अरुणोदय स्किमनि गारमायाबो माबा होथेलायलांबाय गिबियावनो नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि बागैनो खोन्थाहरनोसै जोंहा अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइ खालामनाय एसे उनावनो जानो थांसिगोन नैबे आगस्टनि 1 थारिखआव माने अरुणोदयनि सहायक बेबायदि एपइन्टमेन्ट खालामगोन होननानै बेखौ जोङो दायो मिथिना मोननो हाबाय मन्त्रि बिथांनिफ्रायनो फाइनान्स मिनिस्टार बिथांनिफ्रायनो दहायसो बेखौ आं मिथिना मोननो हानाय जादों एसेम्बलियाव बिथाङा बे बाथ्राखौ बुंथिना होदों दा बिनिफ्राय नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जायफोर माने मुलाम्फा मोनथावना जेनेबा जायफोर नोंथांमोना इलिजिबोल नाथायबा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हायाखै एबा अरुणोदय स्किमनि नोंथांमोना फैसाखौ मोननो हायाखैबा नोंथांमोना ब्लक अफिसावबो सासे माबानि अरुणोदय स्किमनि सासे मददगिरि एबा सहायक नोंथांमोना मोनगोन जाहैबाय दा बिथांनिसिम नोंथांमोना थांनानै माने एप्लाइ खालामहैनो हागोन जाहैबाय अरुणोदय स्किमनि थाखाय दा बेनिखायनो नोंथांमोना गिबियावनोथ' नैबे अरुणोदयनि सहायक बिथांखौ एपइन्ट नोंथांमोना खालामनो होग्रोदो जोंनि नैबे आसाम सरकारखौ दा बेखौ एपइन्टमेन्ट जाखांनाय लोगो लोगोनो नोंथांमोना नैबे अरुणोदयनि सहायक बिथांनिसिम नोंथांमोना थांनानै जायफोर अरुणोदय स्किमनि नोंथांमोना मुलाम्फा मोनथावना एबा इलिजिबोलबा नोंथाङा नाथायबा दायो अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनाखैबा नोंथांमोना थांनानै एप्लाइखौ खालामना लाहैबानो जाबाय बोरै एप्लाइ खालामनो नांगौ मा मा डकुमेन्टस नांगौ आं बेखौथ' नोंथांमोननिसिम सिगाङावनो भिडिअखौ लाबोखांखाबायमोन दा बेनिखायनो चेनेलाव नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय दा जेखियानो जाया मानो जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब होननानै बेखौ बुंनो नांगोन जेराव नोंथांमोना गोबांनो एसे उनावनो आगस्टनि 1 थारिखआव जुदि गमामेन्ट एपइन्टमेन्टआ जाजोबमारोबा ओरैनो बेबायदि होन्दों जायाबो जानो हागौ नाथायबा जायखिजाया आगस्टनि बिथोरावनो जागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय आरो नोंथांमोना नैबे अरुणोदयनि सहायक जा बिथांमोना आसाम सरकारा एपइन्ट खालामगोन मोनफ्रोमबो ब्लक अफिसनि थाखाय दा बेहाय एसे समखौ लागोन बायदि आं मोनदों दा जेखियानो जाया मानो जुदि एपइन्ट जाखांनाय लोगो लोगोनो नोंथांमोना माने एप्लाइखौ खालामनो हागोन जाहैबाय दा बेखौ जोंनि नैबे आसामनिनो फाइनान्स मिनिस्टार बिथाङा बुंखाबाय आरो दा बेनिखायनो नेनानै थाबानो जाबाय आंनो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जागोन बे अरुणोदय स्किमनि सहायक बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट खालामखांनायनि उनाव जाहाथे बयबो नोंथांमोना एप्लाइ खालामना लानो हायो दा बेथ' जाहैबाय दा बिनिफ्राय अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना बेसेबां मोननो हामारगोन आगस्टनि 3 थारिखआव नोंथांमोना 1250 थाखा फैसाखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ जायफोर नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक जाबाय आधारजों माने लिंक खालामनाया नोंनिया गमामायैनो जाबायबा नोंथांमोना मोननो हासिगोन आरो नैबे अरुणोदय स्किमनि 1250 थाखा फैसाखौ सरकारा बेखौ कम्पालसरि एबा मेन्डेटरि खालामना होबाय होननानै आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरखादोंमोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननि जुदि
आदारजों बेंक एकाउन्टआ लिंक जायासैबा नोंथांमोना हले नैबे अरुण'दय स्किमनि 1250 फैसाखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा आगस्टनि 3 तारिखआव दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाखाबाय दाबो जोंहा सोलिगासिनो दङ आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनाया दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक जायाखैबा दा नोंथाङा जुदि अरुण'दय स्किमनि मुलाम्फाखौ मास मोनफ्रोमबो नोंथांमोना मोनबाय थानोबा गोख्रैनो बेंक एकाउन्टआव थांनानै गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव नोंथांमोना थांनानै लिंक खालामना नोंथांमोना लाहैबानो जाबाय गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों दा बेखौबो नोंथांमोननिसिम बार बुंहरबाय थानाय जादों जाहाथे गासिबो नोंथांमोना खामानिखौ मावनानै लानानै अरुण'दय स्किमनि फैसाखौ मोनबाय थानो हायो बोथोरा ओरैबायदि जोबोद गरम आरो दा बेनिखायनो आं एसे स्पिडै नोंथांमोननिसिम दायो बाथ्राफोरखौ बुंहरनो सानदों दा बेनिफ्राय नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागै नोंथांमोना मिथिना मोननो हाखादों खोनानायाव बेखौ जों मिथिना मोननो हाबाय जेनेबा आगस्टनि 1 तारिखआव दंफां गायनाय जागोन दा बे दंफां गायनायाव नोंथांमोना गासिबो बाहागो लानो थाखाय आं नोंथांमोननिसिम दाख्लैबो बेखौ बुंहरखादों बे आमरे बिक्षा आन्दलन बे स्किमनि जे दंफां गायनाया जागोन आगस्टनि 1 तारिखनिफ्राय दा बेखौ जोङो खोनादों नाथायबा सरकारनिफ्राय जेबो एसेबां माने माबा इनफरमेसनखौ मोननो हानाय जाथ'वाखै दा जेखियानो जाया मानो माखासे मिटिं जानायखौ आं नुनो मोननाय जादों आरो नैबे आमरे बिक्षा आन्दलननि जे आगस्टनि 1 तारिखनिफ्राय दंफां गायगोन बेबायदिखौ माने खोनानो मोननाय जादों दा बेनिखायनो बे दंफां गायनाया जामारोबा नोंथांमोना गासिबो बे दंफां गायनायखौ मावफुंबानो जाबाय एबा माने नोंथांमोना दंफांखौ गायबानो जाबाय नोंथांमोना प्रुफ होनो नांगोन 25,000 फैसानि जेब्ला एप्लाइ खालामनाय जागोन मानो होनोबा एप्लाइ खालामनायाथ' एसे उनावनो जाखासिगोन नालाय दा बेवहाय नोंथांमोना दंफां गायनायनि फट'खौ नोंथांमोना होनांगौ जाहैगोन दा बेनिखायनो दंफांखौ बयबो गायनानै नोंथांमोना साफायबानो जाबाय जेब्ला आगस्टनि 1 तारिखनिफ्राय आमरे बिक्षा आन्दलन स्किमनि जोहै दंफां गायनाया जायोबा नङाबा नोंथांमोना 25,000 फैसानि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय जानो हागौ 25,000 फैसाखौ नोंथांमोना देग्लाय बोसोराव मोननो हाया माब्ला मोननो हागोन नोंथांमोना फैगोन बोसोरावसो नोंथांमोना मोननो हागोन फैगोन बोसोरावबो नोंथांमोना थाब मोननो हानाय नङा नोंथांमोना उनावसो एसे उनथारावसो नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बेखौ मिथिना मोननो हाबाय जानो हागौ दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना माने सेल्फ हेल्प ग्रुपआव दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोना 10 लाखसिम दायो लन लानो हायो फ्रि स्टेम्प डिउटि नोंथांमोना मोननो हागोन नोंथांमोना फ्रियावनो माने नोंथांमोननि बे स्टेम्प डिउटिया माने फ्रि जागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना 10 लाखसिम लनखौ लानो हागोन जाहैबाय बेंकनिफ्राय दा बेखौबो नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय जानो हागौ दा जिखियानो जाया माने नोंथांमोना जुदि लन नांगौ जायोबा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोना माने गावबागावनो इन्डिभिजुवेलि नोंथांमोना माने लनबो लानो हागोन जाहैबाय बेंकनिफ्राय आं बेखौबो नोंथांमोननिसिम दाख्लैबावै खोन्थाहरनाय जादोंमोन जायफोर नोंथांमोना मिथिना मोनाखैमोन दायो निस्सय मिथिना मोननो हाबाय जानो हागौ दा बिनिफ्राय रेशन कार्डनि जाय नोंथांमोना माइरंखौ आगस्टनि 1 तारिखनिफ्राय मोननो हासिगोन नाथायबा दालि सिनिखौ नोंथांमोना 1 तारिखआव मोनगोन ना मोना बेबो दिनैसिमबो कनफार्म जायाखै मोनगोनाथ' मोनखागोन नैबे जेनेबा आगस्टआव मोनगोन नोंथांमोना दालि सिनिखौ नाथायबा संख्रि आरो जानाय थावखौ नोंथांमोना जानाय थावखौथ' देग्लाय बोसोराव मोननो हानाय नङा बेखौ सानना लाबाबो जासिगोन मानो होनोबा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंनाय बादिबाथ' देग्लाय बोसोराव होआबादि बेबादि बाथ्राखौ दाख्लै बिथाङा बुंदों दा बेनिखायनो फैगोन बोसोराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लादो जानाय थाव 1 लिटारखौ सापातखौबो फैगोन बोसोराव मोननायखौ आसा लादो संख्रिखौ देग्लाय बोसोराव नोंथांमोना मोननो हागोन नाथायबा एसे उनाव मोननो हागोन होननानै जोंनो नैबे चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होनाय जाबाय दा बेनिखायनो माइरंखौथ' आगस्टनि 1 तारिखआव नोंथांमोना बयबो मोननो हागोन सिनि आरो दालि आरो सिनिखौ नोंथांमोना एसे उनाव मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन दिनैसिमाव कनफार्मेसनखौ मोननो हानाय जायाखै आगस्टनि 1 तारिखआवनो नोंथांमोना माइरंजों लोगोसे सिनि संख्रिखौ मोनगोनखौ आरो बिनिफ्राय बेखौथ' मिथिखाबाय जानो हागौ नोंथांमोना माइरंखौल'सो नोंथांमोना फ्रियाव मोननो हागोन दालि सिनिखौ नोंथांमोना बायनोसो नांगोन जेरैबायदि सिगाङाव नोंथांमोना फैसा होनानै बायदोंमोन ना दा थिग बेबायदिनो नोंथांमोना दालि सिनिखौ दालिया 60 थाखामोन नामाथाय केजियाव आं एक्जेक्टलि दामखौ गोसोआव गैला दा बिनिफ्राय सिनिनि दामा 30 थाखा ना मामोनथाय ना 35 थाखामोनथाय 1 केजियाव ना बांद्रायसो बुंलायलांबाय आं दा जिखियानो जाया आं गोसोआव गैला दै दा बेबायदि फैसा होनानै नोंथांमोना बायनांसिगोन आरो दालि सिनिखौ माइरंखौल' नोंथांमोना फ्रियाव मोननो हागोन आरो जेब्ला संख्रि होगोन दा बे संख्रिखौबो नोंथांमोना बायनांगोनसो फ्रियाव नोंथांमोना मोननो हाया जाहैबाय फैगोन बोसोरनिफ्रायसो फ्रियाव बेबायदि खालामनो हागोन आं बेखौ मिथिना मोननो हानाय जाबाय जोंनि नैबे चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिफ्रायनो दाख्लैबावै प्रेस कनफारेन्स होनायाव दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बिनिफ्राय अरुण'दय स्किमनि जोहै नैबे एलपिजि गेसनि जा नोंथांमोना 250 थाखा फैसा मोननांगौमोन दा बिनि बागैथ' जेबो इनफरमेसन होनाय जायाखै बाजेट स्पिचआवबो बिनि बागै बुंनाय जायाखै माब्ला होगोन जेबो खबर गैया दा बिनिखायनो जुदि एप्लाइ खालामहोखांनानै बेबायदि सिरि माने जेबो गैयामोन बेबायदि जों खालामनो होनाखै होननाय बायदि थायोबा जों नङा दै होननाय बायदि थायोबा बेथ' जानाय नङा होमबा दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो बिनि बागै कमप्लेनखौ होनांसिगोन मानो होनोबा दायो सरकारा जेबो नोंथांमोननिसिम बिनि बागै खुगाखौनो बेखेवासै एबा बाथ्राखौनो बुङासै आरो नैबे अरुण'दय स्किमनि जै 250 थाखा फैसाखौ संग्रा गेसनि थाखाय होगोन होननानै बिथांमोना जा बाथ्रा बुंदोंमोन एप्लाइ खालामनायाबो जाखांबायमोन दा बिनि बागै जेबो आपडेट गैथ'वा नाथायबा आं बेखौ सानदों जे नोंथांमोननिसिम होआलासिनो थागोन आं बेखौबो सानाखै एसे उनाव बिथांमोना होनो हागौ नैबे 250 थाखा फैसाखौ दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय जायफोर
नोंथांमोना एप्लाइ खालामखांबाय बिटिसिनि बाहेरनिया नोंथांमोना एसे उनाव मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन नाथायबा जोंनि बे बिटिसिनाथ' दाबो एप्लाइआनो जाबावाखैसो दा बेनिखायनो जोंनि बिटिसिनाथ' उनावसो मोनगोन बेखौ आसाखौ लाबानो जाबाय जेब्ला नैबे 250 थाखा फैसाखौ सोगोन अब्ला दा बे जाहैबाय अरुणोदय स्किमनि एलपिजि गेसनि 250 थाखा फैसानिया दा बिनिफ्राय सरकारि फायखानानि बागै आं नोंथांमोननिसिम बेखौथ' खोन्थाहरदों सोरनाबा जायफोर गिबि किस्तिनि फैसा मोननाय बिथांमोननिया जिअ टेगिं खालामनाय जादों दा बिथांमोननिया सोरबा फैसाखौ मोननो हादों आरो सेकेन्ड किस्तिनि फैसाखौ जायफोर बिथांमोना सिगाङाव 9000 फैसाखौ मोननो हानाय बिथांमोना फायखाना बानायखांनायनि उनाव जा बिथांमोना जिअ टेगिं खालामना हरबाय दा बिनि उनाव 3000 फैसाखौ बिथांमोना मोननो हानायखौ दायो मिथिना मोननो हानाय जादों दा बेनिखायनो नोंथांमोनाबो जायफोर सिगाङाव 9000 फैसाखौ मोनखांनाय निस्सय नोंथांमोना फायखानाखौ गोदानथ' ओरैनो लुनो हाखायानोसै मिरामति एबा मा होनो बेखौ एसे रिपेयारिं बायदिसिना बेबायदि खालामदोंबा नोंथांमोना माने बेखौ जिअ टेगिं खालामना हरनानै नोंथांमोना 3000 फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना जेनेबा रिपेयारिं बेबायदि खालामबायबा नोंथांमोना अफिसियेल बिथांमोनखौ लिंहरनानै खबर लानानै नोंथांमोना बेखौ जिअ टेगिं खालामना हरबानो जाबाय अब्ला नोंथांमोना 3000 फैसाखौ मोननो हागोन दा बे जाहैबाय सरकारि फायखानानि आपडेटआ दा बेनिफ्राय गोबाङानो मोननांगौ नङा होमबा आरो सरकारि फायखानानि फैसाखौ मोननांगौआ गोबांनियानो दङ बेनिफिसियारि लिस्टआव गोबांनिनो नामा फैनानै दङ दा गोबां नोंथांमोना मोननो नागिरो दा बेखौ माब्ला मोनगोन एक्जेक्टलि बेखौ बुंनो हानाय जाया माने जिअ टेगिं खालामनांगौ गोबांनियानो आरो गोबांनियानो माने गुलाय गुजाय जानानै दङ न'खरसेयावनो 2 3 4 बेबायदि दङ दाननायाथ' जाबाय जानायालाय दाख्लै बावै गोबांनियावनो माने एसएमएसबो थांबाय बेबायदि रेजे खालामनाय जाबाय बेबायदि होननानै एसएमएसबो हरनाय जादों आं बेखौबो नोंथांमोननिसिम भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जादों अब्लाबो एसे नेबावनांसिगोन होननानै बेखौ बुंनो नांसिगोन आरो नोंथांमोना सरकारि फायखानानि नैबे 12000 फैसाखौ मोननो थाखाय जायफोर नोंथांमोना बेनिफिसियारि लिस्टआव दङ नोंथांमोननिया दा बेथ' जाहैबाय सरकारि फायखानानि आपडेटआ दा बिनिफ्राय रेशन कार्डनि गोदान एप्लाइनि बागै आं नोंथांमोननिसिम बुंहरखादों माथो नोंथांमोना सोंहरबाय थायो अब्लाबो नोंथांमोना बिसिडिसि अफिसाव थांनानै खबर लानानै एप्लाइखौ नोंथांमोना दायो खालामनो हागोन होननानै आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनाय जादोंमोन दा बेनिखायनो इलिजिबोलबासो नोंथांमोना बे रेशन कार्डखौ बानायनो हागोन नङा होमबा दा बेनिखायनो बिसिडिसि अफिसफ्राव नोंथांमोना एसे खबर लाग्रोबानो जाबाय बिनि उनाव जुदि एप्लाइ खालामनो नोङो इलिजिबोलबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो मोनगोन जब कार्डआबो थिग बेबायदिनो नोंथांमोना बिसिडिसि अफिसाव थांनानै खबर लाहैबानो जाबाय नोंथांमोना जुदि इलिजिबोलबा एप्लाइखौ नोंथांमोना खालामनो हागोन आरो जब कार्डनि थाखाय जोंहा केवाइसि खालामनाय हाबाफारियाबो सोलिगासिनो दङ जुदि जब कार्ड नोंना केवाइसि होनाया जायाखैबा एबा केवाइसि नोङो होनानै लायाखैबा गोख्रैनो नोंथांमोना खबर लाबानो जाबाय बिसिडिसि अफिसफ्राव केवाइसि होनाय बेबायदि जादोंखौ नोंथांमोना खबर लानानै केवाइसिखौ होबानो जाबाय आं बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरखानाय जाबाय नङाबा केवाइसि होआबा नोङो मुलाम्फाखौ मोननानै नङा फैसाया नोंनिया हाबनाय नङा बेखौ मिथिना लाबानो जाबाय आपडेट थानांगौ नालाय दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय सिएम ट्रेभेल स्किमनि जोंहा एप्लाइ खालामनायाथ' जागोन देग्लाय बोसोरावनो नाथायबा एसे उनाव जागोन होननानै जोंनि नैबे चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्ट खालामनो हाखाबाय जायनि थाखाय बाजेटबो लाबाय दा बे फाइनान्सियेल इयाराव नैबे 2026-27 फाइनान्सियेल इयाराव गासै 50,000 जन मानसिफोरनो बिथांमोना नैबे सिएम ट्रेभेल स्किमनि सासेयाव 2 लाख करि फैसाखौ होनो थाखाय टार्गेटखौ लादों बिथांमोननि बादिबा बिथांमोना माने देग्लाय बोसोराव बेसेबांखौ होगोन आरो नैबे 2026-27 फाइनान्सियेल इयाराव जायनि एप्लाइ खालामनाया एसे उनाव जागोन होननानै जोंनि नैबे चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ एनाउन्समेन्ट खालामनो हादों माने बे फाइनान्सियेल इयाराव जोङो एप्लाइ खालामनायाथ' जाखागोनखा दा बेनिखायनो बयबो रेडि खालामना थादो नोंथांमोना जाहाथे एसे उनावनो एप्लाइ खालामनो हायो नैबे नभेम्बरहालागै जोंहा एप्लाइ खालामनाया जागोन बादि सिएम ट्रेभेल स्किमनि 3.0 स्किमा दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेजों लोगोसेनो PMAYGनिया जोंहा सार्भे खालामनाया आगस्टनि 15 तारिखसिम बेखौ खालामना होनाय जादों आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जागासिनो दङ दा फिजिकेल भेरिफिकेसनाबो खालामनाया जोंहा जागासिनो दङ रिसार्भे खालामनायाबो जोंहा जागासिनो दङ जायफोर सिगाङाव सार्भे खालामखांनाय दा नोंथांमोननिखौ रिसार्भे सोरनिखौबा बेबायदि खालामफिनदों दा जेखियानो जाया मानो जोंहा खामानिया सोलिगासिनो दङ आरो सरकारि न'नि थाखाय नोंथांमोना बेबायदि सानना सरकारि न'नि थाखाय जेबो खामानि सोलियाखै होननानै खामानिया जोंहा सोलिगासिनो दङ जोंनि नैबे आसामाव रिसार्भे बायदिसिना गाव सभा खालामनाया जोंहा सोलिगासिनो दङ दा बेफोर खामानिया सोलिगासिनो दङ आरो बेनिफ्राय बेलेग रायजोआव जोंहा एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ PMAYGनि थाखाय जायनि एप्लाइ खालामनाया आगस्टनि 15 तारिखसिम दा बे गासिबो एप्लाइ खालामनाया जोबजोबानो बेनिफिसियेल लिस्ट खालामनाया जोंहा सोलिसिगोन होननानै बेखौ नोंथांमोना सानना लाबानो जाबाय दा बेथ' जाबाय PMAYG सरकार न'निया जायफोर बिथांमोननिया नामा सिगाङाव बेनिफिसियेल लिस्टआव फैखांनाय बिथांमोननि फैसायानो नै लासै लासैनो हाबलांगासिनो दङ आरो दा बेनिखायनो नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव दङबा एसे दै जमबानो जाबाय नोंथांमोना लासै लासैनो सरकार न'नि फैसाखौ मोनलांनो थांगासिनो दङ दा बेनिफ्राय जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननांगोन सेप्तेम्बरनिफ्राय बेबायदि मोनगोन होननानै बाथ्राखौ बुंदों नाथायबा मोनाबो जानो हागौ दै सेप्तेम्बरनिफ्राय गोदान एप्लाइसो जानोबो हागौ बे फिक्स नङा होननानै बेखौ बुंनो नांगोन जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथांमोना सेप्तेम्बर मासावथ' मोनगोन बादि सरकारा बुंदों नङा होमबा दा बेखौ नोंथांमोना मोनाबो जानो हागौ आगस्ट
बेबादि जाहै माबा अक्ट'बर बेबादि उल्था सोंफिनबाय अक्ट'बर बेबादिबो जाहैनोबो हागौ सेप्तेम्बर मासाव एप्लाइ जानो हागौ बिनिफ्राय अक्ट'बरनिफ्रायसो फैसाखौ सोनोबो हागौ आरो दा बिनिफ्राय निजुतबाबो निजुत महिनानिखौथ' मिथिखाबाय अक्ट'बरनिफ्रायसो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन दानो मोनथ'वा फुजा सिजनावसो नोंथांमोना मोनहैसिगोन अक्ट'बर मासाव गोदान एप्लाइयासो नैबे आगस्टनि 6 तारिख 7 तारिखनिफ्राय नोंथांमोना फर्मखौ मोननो हासिगोन एबा एप्लाइखौ खालामनो हासिगोन होननानै जोंनो नैबे सरकारा बुंदों दा बेनिखायनो नोंथांमोना आरोबाव एसे सम नेनो नांसिगोन नोंथांमोना जिबन पेरानानो जा निजुत महिनायानो जा निजुत बाबुआनो जा बेफोर स्किमनि मुलाम्फाखौ मोननो थाखाय दा बिनिफ्राय दायो लाइमोनफोरनि नोंथांमोननि मबाइलाव SMS थांदों जायफोर जिबन पेराना स्किमनि जाय मुलाम्फा मोननो हागासिनो दङ नोंथांमोननिसिम खावलायदों जे नोंथांमोना गावबागावनि आधार कपिखौ गावबागावनि नैबे नोडेल अफिसारनिसिम एबा कलेजाव नोंथांमोना साबमिट खालामहैनो नांगौ होननानै बेबादि नोंथांमोननिसिम SMS फैदों दा बेबादि फैदोंबा गोख्रैनो गावबागावनि कलेजाव आधार कार्डखौ जेरेक्स खालामना नोंथांमोना लांनानै हैबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना जिबन पेराना स्किमनि फैसाखौ मोननो हागोन मानो होनोबा सरकारा नोंथांमोननिसिम बेखौ मेन्डेटरि एबा कम्पालसरि खालामना होबाय आधार कार्डजों बेंक एकाउन्टआव लिंक गैयाबा नोंथांमोना जिबन पेरानायानो जा निजुत बाबुआनो जा निजुत महिना स्किमानो जा दा बेफोर स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा दा बेनिखायनो नोंथांमोननि मबाइलाव दायो SMS फैदों सोरनियावबा जायफोर नोंथांमोननिया आधार कार्ड भेरिफाइ खालामनाय जायाखै जायफोर नोंथांमोननिया माने साबमिट खालामनाय जायाखै दा नोंथांमोनखौ माने SMS हरनानै बुंहरनाय जादों जे नोंथांमोना गावबागावनि आधार कपिखौ नोडेल अफिसारनिसिम बेखौ साबमिट खालामहैनानै दा बेनिखायनो नोंथांमोननियाव जायफोरनाव बेबायदि SMS फैदों गोख्रैनो साबमिट खालामना हैबानो जाबाय गावबागावनि आधार कपिखौ आधार कार्डखौ जेरेक्स खालामना नोंथांमोना हैबानो जाबाय दा बेखौ नोंथांमोननिसिम बेबायदिनो गेजें खोन्थाहरनाय जाबाय बोथोरा ओरैबायदि दिनै गरम जादों दा बेनिखायनो नै दाबो आंना भिडिअ बानायनायाव एनार्जि गैयै जानानै दंथारो दा जेखियानो जाया मानो खुनुरुखुमबाबो नोंथांमोननिसिम दिनैनि माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय बे भिडिअखौ दानिया बयबो नोंथांमोना शेयार खालामना होदो आरो माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय मानसियानो नै भिडिअ बानायहोलां गोलोमनायानो दुगैनाय बायदिसो जालायलांबाय ओरैबायदि माने गरम जागासिनो दं आरो दासान्दि अखा हादोंबाबो दा जेखियानो जाया मानो गरमबाबो आं नोंथांमोननिसिम उफाय गैया माखासे स्किमफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरबाय जाहाथे नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हायो बिनि थाखाय मैया अफिसाव नोंथांमोननिसिम आपडेट हरनो हानाय जायासै दा बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों